जिसु ख्रीष्टआ जोबनाय मुगाखौ लानानै बियो बुंदोंमोन, लटनि दिनाव जायामोन बादि, सदम गमरायाव जायामोन बादि मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो जागोन। आं गासैबोनि थाखाय आफा इसोरखौ हामबायहोनसै। लोगोसेयै आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समफोरनि सिगां आङो मोनसे आयदाखौ लानानै इसोरनि रावखौ बुंदोंमोन आरो बिनि गेजेराव सासे मानसिया बिथाङा कमेन्ट्सनि गेजेरजों आंखौ बुंदोंमोन, नोङो जोबनाय मुगानि बिसयखौ लानानै आरो जोबनाय मुगायाव मा जागोन नोङो बेखौ लानानै नोङो भिडिअ खालाम। बिनिखायनो जाय बिथाङा भिडिअनि गेजेरजों कमेन्ट्स खालामदोंमोन, आं नोंथांखौ हामबाय आरो हामबाय होनो आंनि गोरबो गोसोनिफ्राय। आङो दिनै नोंथांनि नामखौ मुंख'नो गोसो जादों। नोंथांनि मुंखौ मुंख'नायनि थाखाय आङो नोंथांनिसिम निमाहा बिनाय थाबाय। जायहा कमेन्ट्सनि गेजेरजों आंखौ बुंदोंमोन जोबनाय मुगायाव मा जागोन बेनि बिसय नोङो भिडिअ लाबो। बिथांनि मुङानो जाबाय अन्जलि नार्जारि। आङो अन्जलि नार्जारि नोंथांखौ हामबाय होनो बेबादि कमेन्ट्सखौ खालामनायनि थाखाय इसोरा नोंनि जिबनाव गेदेर बोर आशीर्बादखौ लाबोथों। फै अब्ला जों दिनै अन्जलि नार्जारिया जेरै कमेन्ट्स खालामदोंमोन, बिथांनि कमेन्ट्स खालामनाय बादियैनो जोङो जोबनाय मुगानि बिसय जोङो दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। बै समाव जिसु ख्रीष्टआ जोबनाय मुगाखौ लानानै बियो दाफाफोरखौ आरो गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन। जेब्ला जों लुकासनि बिलाइ 17:28 पदखौ फरायो, बेयाव मोननो हायो, आङो फरायगोन जिसु ख्रीष्टनि मुङै। लटनि दिनफोरावबो जायामोन बादि जानाय लोंनायमोन, गाननाय आरो न' लुनायमोन। बै समाव जिसु ख्रीष्टआ गावनि चेलाफोरखौ आरो दाफाफोरखौ बुंदोंमोन, जोबनाय मुगायाव सदम गमरायाव जेरै जादोंमोन बेबादिनो जागोन। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, गाननाय जोमनायखौ लानानै, जानाय लोंनायखौ लानानै मोनसे सम फैगोन जेरै सदम गमरायाव जादोंमोन, जायनि थाखाय आफा इसोरा सदम गमराखौ नस्थ' खालामनो नांदोंमोन। बेबायदि समा जोबनाय मुगायाव जागोन। दिनै आथिखाल जों नुयो, जानाय लोंनायखौ लानानै, गाननाय जोमनायखौ लानानै जोङो दिनै नुयो आंनि अनजाग्राफोर। दिनै गोबाङा गाननाय जोमनायजों गावनि बोलोखौ, गावनि रोंनायखौ, गावनि गोहोखौ दिन्थिनो लुबैनाय आरो गाननाय जोमनायजों मान सन्मान मोननो लुबैनाय जोङो दिनै नुनो मोनो। आरो बिनि गेजेराव गोबाङा गाननाय जोमनायखौ लानानै आरो गाननाय जोमनायजों देलायनायजों सोरबा सासेखौ बमब्रायनो, सोरबा सासेखौ खोख्लैनो आरो बिनि गेजेराव बयनिख्रुइ आङो साबसिन नुनांगौ, आङो साबसिन जानांगौ, बेबायदि साननायखौ लानानै गाननाय जोमनाय, जायनि थाखाय गानथावै गाननाय जोमनाय जों दिनै आथिखाल नुनो मोनो। बिनि गेजेरजों जोङो मिथिनो नांगोन, जिसु ख्रीष्टआ जेरैबायदि बुंदोंमोन, गाननाय जोमनाय, जानाय लोंनायखौ जोङो नायनानै नुनानै मिथिनो नांगोन। दिनै बे थासारिया जोबनाय मुगानि फारसे थांगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों मानसिफोरनि गाननाय जोमनाय, जानाय लोंनायजों मिथिहोदों, थारैनो जोबनाय मुगाया खाथि जाबाय, जायखौ जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। आरो बिनि उनाव जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, लुकासनि बिलाइ 17:27-28 पदखौ जोङो फरायोब्ला मोननो हायो। जिसु ख्रीष्टआ बेनि गेजेराव बुंदोंमोन, न' बां लुनायजों जोङो मिथिनो थाखाय हागोन। दिनै जों नुयो गोबाङा गावनि बोलोखौ दिन्थिनो, गावनि गोहोखौ दिन्थिनो आरो न' बां लुनानै मान सन्मान मोननो आरो गोग्गानो थाखाय आरो बेनि गेजेरजों मान सन्मानखौ मोननो थाखाय जों आथिखाल न' बां
लुख्रुबबायनायखौ जों दिनै नुनो मोनो। बिनि गेजेरजों जों दिनै मिथिनो नांगोन जायखौ जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन गाननाय जोमनाय जानाय लोंनाय आरो न' बां लुनायनि गेजेरजों नोंसोरो मिथिनो हागोन आरो मिथिनो नांगोन सदम आरो गमरायाव लतनि दिनाव जेरै जादोंमोन मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो जागोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर जों दिनै मिथिनो नांगोन गाननाय जोमनायखौ लानानै जानाय लोंनायखौ लानानै न' बां लुनायखौ लानानै जोङो दिनै मिथिनो नांगोन। बेनि गेजेरजों जोंनो दिनै मिथिहोदों जिसु ख्रीष्टनि फैनाया थारैनो खाथि जाबाय। बेनि गेजेराव आङो दिनै मोनसे खोथाखौ लानानै नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों। मानोथो बै समाव सदम आरो गमराखौ आफा इसोरा नष्ट खालामनो नांखो आरो नष्ट खालामनाय जाखो? जेब्ला जोङो जागायजेननायनि बिलाइ 18:17 लानानै 18 फरायो जोङो मोननो हायो। बै समाव सानजौफु समाव जेब्ला आब्राहामा बिफांनि सायख्लुमाव बियो जिरायदोंमोन अब्ला बे साथाम मानसिखौ फैबाय थानाय बियो नुहुरदों। बेनिखायनो बियो थांनानै बे गुग्रुबनानै खुलुमनानै बुंदों नोंसोरो आंनि न'आव थांनो नांगोन। आब्राहामा साथामनि गेजेराव बे सिनायदों सानैया फोरबुनि आर्फफोर आरो सासेया फोरबुमोन। बेखौ आब्राहामा सिनायदोंमोन। बेनिखायनो आब्राहामा गुग्रुबनानै खुलुमदोंमोन आरो गावनि न'आव बिसोरखौ बरायदोंमोन। बेबायदियैनो बेलासि समाव सानै आर्फफ्रा बे जायगाखौ नागारलांनानै सदम आरो गमरानि फारसे बिसोरो थांदोंमोन। आरो बेनि उनाव फोरबुआ आब्राहामजों गसंनानै थादोंमोन। आरो बे समाव फोरबुआ आब्राहामनि लागै बुंदोंमोन। जेब्ला जोङो जागायजेननायनि बिलाइ 18:20 आरो 21 फरायो जोङो बेयाव मोननो हायो। बे समाव फोरबुआ आब्राहामखौ बुंदोंमोन जि खामानिखौ आङो मावनो नागिरदों बे खामानिखौ मावनायनि सिगां आङो आब्राहामनो मिथिहोनो गोनां नङाने। बेबायदि होननानै फोरबुआ आब्राहामनि लागै बुंदोंमोन आरो बे आब्राहामनो मिथिहोदोंमोन। फोरबुआ सदम गमराखौ जि नष्ट खालामसिगोन सदम गमरानि जोबस्रांनाया जि सफैबाय बेखौ आब्राहामनो मिथिहोनो गोनां गैयाने फोरबुआ बुंदोंमोन। दिनैबो जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां मिथिंगाया जोंनो दिनै मिथिहोदों जिसु ख्रीष्टआ जि फैगासिनो दङ बिनि फैनाया खाथि जाबाय। जोंनो दिनै मिथिंगाया मिथिहोदों। दिनै बुहुमनि नुथायफ्रा बुहुमनि जाथायफ्रा जोंखौ फोजादों आरो जोंनो दिनै मिथिहोदों। बेनिखायनो जों दिनै मिथिनो नांगोन आरो जोङो दिनै बुजिनो नांगोन। आरो बेबायदियैनो फोरबुआ आब्राहामखौ बुंदोंमोन आब्राहाम सदम आरो गमरानि जोबनाया सफैबाय। बेनिखायनो जागायजेननाय 18 बिनिफ्राय 20 आरो 21 पदखौ फरायोब्ला मोननो हायो। फोरबुआ बुंदों आब्राहाम सदम आरो गमरानि पाप मावनाया बांद्राय जाबाय। बिसोरनि गाबख्रावनाया इसोरनिसिम सहैबाय आंनिसिम सहैबाय। फोरबुआ आब्राहामखौ बुंदोंमोन। आरो बेनि उनाव फोरबुआ आब्राहामखौ बुंदोंमोन बेनिखायनो आङो दिनै नायगोन जेरैबायदि सदम आरो गमरानि पाप मावनाया आंनिसिम सहैबाय बेबायदियैनो सदम आरो गमरायाव थानाय मानसिफ्रा इसोरनि हेंथा पापखौ मावमारबाय नामा आङो दिनै नायगोन आरो मिथिगोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर जोङो दिनै मिथिनो नांगोन जोङो दिनै जे खामानिखौ सदम आरो गमरानि मानसिफ्रा मावदोंमोन जे खामानिखौ जे पापखौ इसोरा सदम आरो गमरायाव थानाय मानसिफोरनि मावनायखौ नुनानै बियो दुखु मोनदोंमोन आरो फोजोबनो थाखाय बियो गोसो जादोंमोन। बै समाव
जोंबो दिनै मिथिनो नांगोन आंनि अनजाग्राफोर बेबायदियैनो फोरबोआ बुंदोंमोन जाय गाबख्रावनायखौ आङो खोनाबाय आरो सदम गमरानि पाप मावनाय गाबख्रावनाया जे सहैबाय आङो दिनै नायगोन आरो बेबायदियैनो मिथिनो मोनगोन। आंनि अनजाग्राफोर दिनैबो जोङो नुयो गोबां मानसिफ्रा खास्रि बिस्रि बुथार जागासिनो दङ। गोबां मानसिफ्रा खास्रि बिस्रि बिसोरो जिउ खोमालांनो नांगासिनो दङ आरो खास्रि बिस्रि दिनै मानसिफ्रा जिउ गोमालांगासिनो दङ। गोबाङा दिनै गावनि जिबनखौ लानानै गाबख्रावदों, गोबाङा गावनि न'खरखौ लानानै गाबख्रावदों, गोबाङा गावनि गोबां रोखोमनि दुखु दाहाखौ नासयजानायखौ लानानै गाबख्रावदों। आंनि अनजाग्राफोर बे गाबख्रावनाया थारैनो फोरबोनिसिम सहैयो। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय जायखौ फोरबोआ बुंदोंमोन सदम आरो गमरानि गाबख्रावनाया आंनिसिम सहैबाय, बेनिखायनो आं दिनै बिसोरखौ नायगोन आरो मिथिनो हागोन। जोंनो दिनै स्ट'रिया खोन्थायो बै समाव लटनि बिसाजोआ सानैल' नङा साथाम दङमोन। लटनि बिसाजो गिबि जाय गिबिया गावनि जिउखौ बियो खोमानो नांदोंमोन। मानो लटनि बिसाजो गिबिया गावनि जिउखौ खोमानो नांखो? बै समाव सदम गमरायाव अनलायनाय बेबायदि गैयामोन। जुदिबा धोनखौ लानानै रोंनायखौ लानानै गोबां सदम गमराया गिदिर मोनसे नोगोरमोन। गोबां धोनि मानसिफोर, गोरों मानसिफोर, गियानि मानसिफोर सदम गमरायाव थायोमोन। नाथाय बै समाव सदम गमरायाव साब्रै बिसार खालामग्रा दङमोन आरो बिसोरो बेबायदियैनो आयेनफोरखौ पास खालामदोंमोन। बिसोर रायज्लायनाय जादोंमोन आरो बेबायदिनो आयेनखौ लाबोदोंमोन। सदम गमरायाव सोरबा गुबुन बिबायारिफ्रा बिबायनो थाखाय फैयोब्ला बिसोरनो गोबां दानफोर होनो हागोन, नाथाय जानाय लोंनायखौ बिसोरनो होनो नाङा। सोरबा जानाय लोंनायखौ बिसोरनो होयोब्ला, सोरबा बिबायारिफोरनो जानाय लोंनायखौ होयोब्ला बिखौ बुथारनाय जागोन। बेबायदिनो बै समाव सदम गमरायाव थानाय साब्रै बिसार खालामग्राफ्रा आयेनखौ लाबोदोंमोन आरो बेबायदियैनो बै समाव सासे बिबायारिया सदम गमरायाव बिबाय बायनो थाखाय बियो फैदोंमोन आरो बुंखानाय बादि आयेन खालामखानाय बादि सदम गमरानि मानसिफ्रा गावसिनि धोनखौ दिन्थिनो, बोलोखौ दिन्थिनो बे बिबायारिनो गोबां रोखोमनि दानफोरखौ होदोंमोन। नाथाय रावबो बे बिबायारिनो जानाय लोंनायखौ होआखैमोन। बेनिखायनो बे बिबायारिया गोबां धोनखौ मोनदोंमोनब्लाबो, अननायखौ मोनदोंब्लाबो बियो जानो लोंनो गैयै जादोंमोन। रावबो बिनो जानाय लोंनायखौ होआखैमोन। बियो दखानफ्राव, बाजारफ्राव थांनानै बायनानै जानो थाखायबो बियो हायाखैमोन आरो रावबो बिनो होनाय जायाखैमोन। बेनिखायनो बिबायारिया धोनखौ मोनदोंब्लाबो, अननायखौ मोनदोंब्लाबो जानाय लोंनाय गैयैखाय बियो गोबां उखैनायजों रसा नांनानै सैनांनानै बै समाव दङमोन। आरो जेब्लानाखि लटनि बिसाजो गिदिरा नुदों बे बिबायारिया उखैनायजों गांनायजों बियो थैलांसिगोन, बेनिखायनो बिनि लेलायनायखौ नायनानै थानो बियो हायाखैमोन। बिनि उखैनांनानै गाबख्रावनाय, उखैनांनानै थानाय, उखैनांनानै खेंखायनायखौ बै समाव लटनि बिसाजो गिदिरा नायनो थाखाय हायाखैमोन। बेनिखायनो लटनि बिसाजो गिदिरा बे बिबायारिनो जानाय लोंनायखौ बियो बै समाव होदोंमोन। जेब्ला सदम आरो गमरानि मानसिफ्रा नुदों बिबायारिनो लटनि बिसाजो गिदिरा जानाय लोंनायखौ होदों, बिबायारिखौ अनदों, बेनिखायनो सदम गमरानि मानसिफ्रा, बै नोगोरनि मानसिफ्रा लटनि बिसाजो गिदिरखौ हमनानै बिसार खालामग्रानि फारसे
आरो बिसार खालामग्रानि खाथियाव लांनाय जादोंमोन। आरो बेबायदियैनो बै समाव लटनि बिसाजो गिदिरखौ बिबायारिनो जानाय लोंनायखौ होनायनि थाखाय, बिबायारिखौ मदद होनायनि थाखाय बेखौ बिनि मोदोमाव थानाय गासैबो गाननाय जोमनायखौ खुनानै बेखौ लांथिया खालामदोंमोन। आरो लांथिया खालामनानै नोगोरनि लांगोनायाव बेखौ खानानै दोनदोंमोन। आरो बेबायदियैनो लटनि बिसाजो गिदिरखौ लांथि खालामनानै बिनि खर'निफ्राय आथिंसिम बेरे मोदै लुफावनानै बिनि मोदोमाव होदोंमोन। आरो बेबायदियैनो खर'निफ्राय लानानै आथिंसिम बेरे मोदैखौ लुफावनानै गिदिर गिदिर बेरेखौ बिनि मोदोमाव बाफब होदोंमोन। आरो बेबायदियैनो गिदिर गिदिर बेरेया लटनि बिसाजो गिदिरखौ जोदोंमोन। आरो बेबायदियैनो लटनि बिसाजो गिदिरा गाबख्रावबायदोंमोन। बेरे जोजानानै गथै बिनि मोदोमाव बेरे बाफब होनानै जेब्ला बेरेखौ जोफब होदोंमोन लांथिया मोदोमखौ लानानै, आरो गोबां रोखोमनि बेरेजों जफब जानानै लटनि बिसाजो गिदिरा गाबख्रावबायदोंमन। सानाय बिसखौ लानानै बियो हाया हाया गाबख्रावबायदोंमोन। बियो हज्रिखावदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, स्ट'रिया जोंनो मिथिहोयो बै समाव लांथिया खालामजानानै खर'निफ्राय लानानै आथिंसिम बेरेजों जोफब होजानाय बेबायदि अबस्थायाव थानाय समाव लटनि बिसाजो गिदिरा हानायमानि बियो होख्रावदोंमोन आरो गाबख्रावदोंमोन। बेनिखायसो जागायजेननायनि बिलाइ 18 अध्याय 20 आरो 21 पदनाव फोरबुआ आब्राहामखौ बुंदोंमोन, सदम आरो गमरानि गाबख्रावनाया, बिसोरनि पाप मावनाया, गाबख्रावनाया आंनिसिम सहैबाय होननानै फोरबुआ बुंदोंमोन। बेनिखायनो स्ट'रिया जोंनो मिथिहोदों बै समाव सानाय बिसखौ लानानै लटनि बिसाजोनि जि गाबख्रावनाय, बै गाबख्रावनाया फोरबुनिसिम सहैदोंमोन। आरो बेबायदियैनो लटनि बिसाजो गिदिरा बे बिबायारिनो जानाय लोंनायखौ होनायनि थाखाय, गावनि गोरबोनि अननायखौ होनायनि थाखाय बियो बेबायदि खास्रि बिस्रि बुथार जानो नांदोंमोन। आरो बेबायदि मोदोम गंसे बेरेजों जफब जानानै लटनि बिसाजो गिदिरा होख्राव होख्राव बियो गाबख्रावनानै गावनि आगोमा जिउ खोमानानै लानो नांदोंमोन। बेनिखायसो फोरबुआ आब्राहामखौ बुंदों, बिसोरनि पाप मावनाया आंनिसिम सहैबाय, बिसोरनि गाबख्रावनाया आंनि खोमासिम सहैबाय फोरबुआ बुंनो नांदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जों गोबां समाव जेब्ला सैथो बाथ्राखौ जोङो बुङो, जोङो अननायजों सोरबा सासेखौ जेब्ला जोङो बानजायनो नागिरो, जेब्ला नंगौ खोथाफोरखौ जोङो बुंनो नागिरो, गोबां रोखोमनि बोरला गावनायफोर बादि, थिर गावनायफोर बादि जोंनि गोसोआव जोङो दुखु होजानायखौ जोङो मोनो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै सैथोखौ मिथिखानानैबो जों सैथो बाथ्राखौ बुंनो हायै जाबाय। सैथोखौ नुनानैबो जोङो सैथो खामानिखौ मावनो हायै जाबाय। जोङो सैथोखौ नुखानानैबो जोङो सैथो बाथ्रा बुङोब्ला जोङो मानसिफोरजों मोजां मोनजायै, मानसिफोरजों सैजायै, मानसिफोरजों एरगार जानाय, मानसिफोरजों निन्दि जानाय आरो मानसिफोरजों रायजानाय जोङो दिनै जानो नाङो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बुंदोंमोन, लटनि दिनाव जेरै जादोंमोन, सदम गमरायाव जेरै जादोंमोन, जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय समावबो जागोन। बेनिखायनो जों दिनै मिथिनो नांगोन, बे गासै नुथायफोरखौ जोङो नायनानै सिनायनो नांगोन आरो मिथिनो नांगोन। आरो बेबादि घटनाया माब्ला जागोन, बेबादि नुथायफ्रा, बेबादि जाथायफ्रा माब्ला जागोन? जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जिसु ख्रिस्ट'आ फैफिननायनि सिगां बे जाथायफ्रा आरो बे नुथायफ्रा जागोन। आरो बेबायदियैनो फोरबुआ सदम आरो गमराखौ गन्धक आरो अरनि
अखाजों सदम गमराखौ नष्ट खालामदोंमोन। नाथाय सदम आरो गमराखौ फोरबोआ नष्ट खालामनायनि सिगां फोरबोनि आरबुआ सदम आरो गमरायाव थानाय लटखौ बुंदोंमोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 19 अध्याय 17 पदखौ फरायो, बेयाव आरबुआ लटखौ बुंदोंमोन, लट, नोङो गावनि जाहोनखौ दिखांनानै नोङो बे जायगानिफ्राय नोङो खार। नोङो उनजों नायफिनो नोङो नाङा। नोङो बे जायगायावनो थायोब्ला, नोङो उनजों नोङो नायफिनोब्ला, नोंबो सदम आरो गमराजों लोगोसे नोङो नष्ट जानो नांगोन। बै समाव फोरबोनि आरबुआ लटखौ बुंदोंमोन, नोङो नोंनि जिउखौ लानानै नोङो सदम आरो गमराखौ नागारनानै खारनो नांगौ। नोङो बे जायगायावनो थायोब्ला, नोङो खाराब्ला आरो नोङो उनजों नायफिनोब्ला नोङो थारैनो नष्ट जागोन। बेयो फोरबोनि आरबुनि बुंनाय रावमोन। दिनैबो बे मिथिंगाखौ नायनानै, दानि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, न' बां लुनाय जाथायफोरखौ जोङो नुनानै नायनानै जोंबो फोरबोनियाव खारनो नांगोन, फोथायनायाव जोङो खारनो नांगोन। जोङो दिनै जोंनि जिबनाव सिगां जालांनाय जाथायफोरखौनो लानानै जोङो दाबोनो थायोब्ला, जोङो गासैबोखौ नागारनानै, गासैबोखौ निमाहा होनानै, बावनानै जोङो दिनै फोथायनायाव जोङो लट बादि खाराब्ला, जोङो दिनै गाज्रि लोगोखौ नागारनानै, गाज्रि खामानिखौ नागारनानै, गाज्रि मावनायखौ नागारनानै जोङो दिनै गिदिंनानै फैयाब्ला आरो जोङो दिनै बेयावनो थाबाय थायोब्ला, सदम आरो गमरायाव थानाय मानसिफ्रा जेरै नष्ट जादोंमोन, जोंबो दिनै नष्ट जागोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो सम जाबाय गाज्रि लोगोखौ नागारनानै फैनायनि। बेनिखायनो सम जाबाय गाज्रि खामानिखौ नागारनायनि आरो जोङो फोरबोनियाव खारनायनि, फोथायनायाव बोलोगोरा जानायनि, फोथायनायाव खारनायनि सम जाबाय। बै समाव बेबायदियैनो फोरबोनि आरबुनि रावखौ खोनानानै गावनि जिउखौ बासायनो थाखाय लटना गावनि जिउखौ दिखांनानै, गावनि जिउ थोबसेखौ लानानै, गावनि जाहोनखौ लानानै बियो हानायमानि हाजो फारसे बियो खारदोंमोन आरो थारैनो लटना गनायखौ मोनदोंमोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जेब्ला जोङो फोरबोनियाव खारगोन, फोथायनायाव खारगोन, इसोरनि रावा बुंखानाय बादि नोङो जेरावबो लामायाव थाथ'नो नाङा, नोङो नेथ'बावनो नाङा, नोङो खारनो नांगौ। बेनिखायनो जों सोरबा सासेखौ जोङो नेथ'वा लासे, सोरबा सासेखौ नायनानै जों बेयावनो थायालासे जोङो फै आंनि अनजाग्राफोर। जोङो जोबनाय गैयै जिबनखौ मोनो, अनन्त जिबनखौ मोनो, जोङो फोथायनायाव जोङो खारनि। आङो हामबाय होनसै जायहा भिडिअनि गेजेरजों आंनिसिम कमेन्ट्स हरदोंमोन। आङो अन्जलि नार्जारि, आं नोंथांखौ हामबाय आरो हामबाय होनसै बेबायदि कमेन्ट्सखौ लाबोनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायगिरि आरो खोनासंगिरि नोंथांमोन बयखौबो आङो हामबाय आरो हामबाय होनसै। बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै, आमेन।